जे दिनै जोंनि सिमांनि मिजिंनि जिथु खौसे आं बुंदों बे खौसेया हिनजाव माहारिनि आखायाव सोनारनानै दङ दिनै न' गंसे गावस्रानायाबो सासे हिनजावनि आखायावसो थायो गावनि न'खौ गावस्रा होनाय थेर बेथेर खालामनाय गावनि न'खौ गोराहै मोजाङै फसंना लाखिनाय बेबो सासे हिनजावनि आखायाव थायो होमब्ला दिनै माहारिखौ गावस्रा होनाय समाजखौ गावस्रा होनाय गावस्रा लांनाय सोरबाया गावस्रा होनायखौ दिनै हिनजावा बजबना लाखिनो हायैनि जेबो सोंलु थानाय नङा नाथाय बेखौ खालामनोबा सासे हिनजावहा साननो हानाय गोहो थानांगोन सासे हिनजाव हमदांनो हानाय गोसो मोनसे थानांगोन आरो बे गोसोखौ सामलायनो हानाय बादि बेहा सोलोंथाइ एबा रोंगौथि थानांगोन दिनै जोंनि हिनजावफोरनि बेसेबाङा रोंगौथि दं मा आयदायाव रोंगौथि दं रोखा जों जेरावबो लाथिख' आरो बे जाबाय जोंनि समाजनि सिस्टेम जों दिनै दुसिनो थाङा हौवा मानसिखौ नाथाय जोंनि समाज बेबस्था जि समाज बेबस्थायाव हिनजाव मानसिखौ बेनिफ्राय नागारनानै दोननाय जाखादों बेवहाय जोंनि हांमा हांसानि सिमांनि बयनिबो हास्थायनाय जिथु खौसे बे खौसेयाव बाहागो लानो हानाय बादि जुदि जों गोदोनिफ्रायनो जोंनि हिनजाव मानसिफोरनि मेन्टेलिटिखौ जुदि जों गोजौ खालामना दोननो हानायमोनबा हयथ' दिनै बे समाव हमथानो हागौमोन न'खर गंसेयाव दिनै सोरबाया अर सावना होयोब्ला हिनजावा हमथानो हानाय बादि दिनै जोंनि गेजेराव जिथु इनाय अनागार जादों गावजों गाव खौसे गैलायै जादों बेखौ जों गाव बानायना लानाय नङा बाहेरा माबा मोनसे सक्तियासो बेखौ दिनै खालामदों जोंनि गेजेराव एना एनि खालामनाय गावस्रा होनाया बे थिक बे रावबो बर' मानसिनिफ्राय सोरजिजानाय नङा सोरबा गुबुन सक्ति जाया बर'नि जौगानायखौ लुबैया जाया बर'नि देरहासारखौ लुबैया जाया बर'नि मोजांखौ लुबैया जाया बर'नि खौसेथिखौ लुबैया बै सक्तिया दिनै बर'खौ गावस्रा होदों गेलेहोदों जों गेलेदों ओरैबादि गेलेदों जों बुथारलायनायखौबो सुथारलायनायखौबो जों दिनै गेलेदों होननानैनो साननानै लादों दिनै मोनसे समाजा थांनानै थानांगौब्ला हौवाफोरजोंल' मोनसे समाज थांनानै थानो हाया मोनसे समाजाव हौवा आरो हिनजावनि पारसेन्टेजआ 50-50 थायो हयथ' हिनजावनि बिबाङासो माब्लाबा बाराबो थानो हागौ मालाबा सुबुं साननायावहाय सोरखारि हिसाबाव माबा जाथियावहाय हिनजावफोरनि बिबाङा बारा जायो जिखि जाया मुथते जों बेखौ बुंखानांगोन जे मोनसे समाजाव हौवा आरो हिनजाव समान समान बिबांजोंसो मोनसे समाज जायो होमब्ला मोनसे समाजखौ जोङो सासे मानसिजों रुजुयोब्ला मोनसे समाजनि खावसे बाहागोआ जुदि गोथै जानानै थायो आनकनसियास जानानै थायो खुनु सांग्रांथि गैया जानानै थायो सानखांथि गोसो गैया जानानै थायो होमब्ला बै समाजा बेसेबां गोख्रों जानो हागौ खावसे गोथै मानसि जेरै पेरालाइज जानाय मानसि पेरालाइज सासे मानसिया जेब्ला पेरालाइसिस बेमार जायो होमब्ला सासे मानसिनि खावसे देहाया थैयो सालायनिफ्राय आदिखरि खावसे थैयो खुदै मन'नो होनब्लाबो मन'नो हाया जिनिस मन'नो होनब्लाबो मन'नो हाया फारसे सारा देहानि खावसेखौ जों सोमावनो होनब्लाबो सोमावनो हाया होमब्ला बे मानसिखौ जोङो सुस्थ' मानसि होननानै जों माब्लाबाबो बुङा होमब्ला मोनसे समाजनि खावसे बाहागो हिनजाव मानसिया जुदि आनकनसियास बा खुनु साननो हखांनो हायै जुदि इनेक्टिभ जानानै थायो समाजनि गेजेराव होनबा बै समाजखौबो निस्सय जोङो सुस्थ' समाज होननानै बुंनो हानाय नङा दिनै आं फरायसा आफादनि बे जथुमायाव बर' उइमेन जास्टिस फरामनिफ्राय मोनसे खावलायनो लुबैयो गुबुन गुबुन जथुमाफ्राव जों बे बाथ्राखौ बुंबोगासिनो नोंथांमोना माबादिहाय लायो आं बेखौ मिन्थिया नाथाय जों बेखौ बुंनो लुबैयो दिनै जोङो अबयसे बर'निल' नङा गासैबो जाथिनिनो दिनै जेसेबां फरायसा आफादफोर दङ जों बेफोराव जुदि नायोब्ला दिनै हिनजाव मानसिनि अनजिमाखौ जों फ्राय लाथिख'खौनो होनजायो दिनै फरायसा आफादफ्राव हिनजाव मानसिखौ हिनजावसा फरायसाखौ बेसेबां बाहागो होदों बेसेबां एक्टिभ खालामदों खामानि मावनो थाखाय बेखौ जोङो नायोब्ला लाथिख' नुयो जायनि थाखाय उन समफ्राव समाजनि खामानि मावनो हिनजाव मानसिनि आंखाल जायो दिनै गुबुन गुबुन फरायसा आफादनि जिथु जों नुथाय बेजों रुजुनानै जों बर' फरायसा आफाद एबा आबसुनि बेयावबो जों बेखौनो नुयो दिनै आबसुनि सेन्ट्रेल कमिटियाव खैजोन बर' हिनजावफ्रा खैजोन बर' फरायसा हिनजावसाफ्रा दिनै पर्टफलिय' मोनदों निस्सय मोनाखै
खोब मोनोब्ला सासे बर' फरायसाया प्राइमारि लेभेल बा आनसलिक कमिटि बा डिस्ट्रिक्ट लेभेलाव हयতো कालचारेल सेक्रेटारि मोननो हागौ सोरबाया हयतो एसिस्टेन्ट सेक्रेटारि मोननो हागौ बिनिख्रुइ आरो गोजौ थाखोआव रावबो बर' फरायसा हिनजावा बिबान मोना होमब्ला बे समावनो दिनै स्टुडेन्ट अबस्थायाव फरायसा अबस्थायावनो जुदि जोंनि मेन्टेलिटिखौ हिनजावसा फरायसानि मेन्टेलिटिखौ जुदि गाहायाव दोनखायोब्ला बे थैनोबो खुनुदिन आरो गोजौआव थांखानाय नङा बेनिखाय समाजनि बिबानखौ बयबो रुजुना लानायखौ लुबैयोब्ला दिनै नस्त चरित्र जानानै थानाय बर' मानसिखौ दिनै मोजां चरित्र लाबोनो लुबैयोब्ला इनडिसिप्लिन अबस्थायाव थानाय दिनै बर' माहारिखौ डिसिप्लिन अबस्थायाव लाबोनो लुबैयोब्ला न'खौ नायग्रा न'खौ बेंग्रा बिमा माहारिनि गुदि फरायसा हिनजावसाखौ जुदि जोङो मोजां मेन्टेलिटिजों मोजां एक्टिभिटि जुदि जों फोरोङो मोजां बिनि जुदि जों मेन्टेलिटिखौ गोजौआव लानानै नोंहाबो हौवा फरायसाजों समान मावनो हानाय समान मेन्टेलिटि दं समान गोहो दं बोलो दं बेखौ जुदि जोङो एस्टाब्लिश खालामना होनो हायोब्ला बे फोथायथिखौ जुदि जोङो सासे फरायसा हिनजावसानो लाबोनो होनो हायोब्ला हयतो गाबोनबो सासे बर' सिख्लाया बर' माहारिखौ दैदेननो हानाय बर' माहारिखौ गावस्रानायनिफ्राय हमथानो हानाय दिनै जों बिमा माहारि न'खर गावस्रानायखौ जों न'खराव जेरै लुबैया जों माहारि गावस्रानायखौबो लुबैया दिनै जों गुबुन गुबुन समफ्राव बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय जों लिफलेटफोर हगारदों जाहाथे बर'नि गेजेराव गावस्रानाया बन्द जायो बर'फ्रा जाहाथे खौसे जायो नाथाय जों बेखौबो बुङाखै जे गासिबो आफादफोरखौ बर'नि गेजेराव थानाय आफादफोरखौ थाल्ला सिफायजोबनानै मोनसेल' आफाद दाथों मोनसेल' संगठनाव फैथों खौसे जाथों बेखौ जों बुङाखै आरो बुंखाया दिनै गणतन्त्रखौ फोथायग्रा बे भारत हादोराव बयहाबो गावबा गाव लुबैनाय बादि आफादफोर दानो खुंनो मोन्थाय दङ होमब्ला बे मोन्थायखौ बाहायनानै गावबा गावनि रेसपेक्टिभ कन्स्टिट्यूशन आइडियोलॉजी रेसपेक्टिभ फ्लैग रेसपेक्टिभ एनिथिं बिनि सिङाव थानानैनो जों जाहाथे गुबुन गुबुन आफादफोरनि गेजेराव मोनसे आन्डारस्टेन्डिं बुजिज्लायनाय दहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया बुंनाय बादि जास्ट आन्डारस्टेन्डिं बुजिज्लायनायल' जों मोनसे जिनिसखौ मोननो थांदों बेखौ मोननो थांनायाव जोङो सोरबा खारनानै लायनो थांदों सोरबाया थाबायनानै थांदों सोरबा साइकेलजों थांदों सोरबा मटरजों थांदों सोरहाबा मटर साइकेल दं मटर साइकेलजों थांदों जों बेयाव मानो दावराव दावसि दिनै बहाबा माबा मोनसे जिनिस दोनदों हमनानै ला सोरबा मोनसे गंसे स्कुलाव फरायसाफ्रा फरायनो थाङोब्ला सोरहाबा गोहो गोनांफ्रा बिमा बिफाया थांनानै गारिजों दोननानै फैयो थाब मोनहैयो सोरबा जेबो अबस्था गैया आथिंजों थाङो सोरबाया बासजों फैयो सोरबाया साइकेलजों फैयो बेबादि होननानैहाय थाबायना थांबाय थानाया सोरबा साइकेलजों फैनायखौ जों लामा बन्द खालामनो दरखार गैया सोरबाया गारियाव थांबाय थादों बेखौ नुनानै साइकेल होबथानानै जों लामा बन्द खालामनायनि खुनु जुक्ति गैया थांनांगौ जायगाया मोनसेल' बेबादिनो जोंनि मोननांगौ थांखियाबो मोनसेल' बेखौ मोनहैनायाव दिनै गावबा गाव आइडियोलजिजों गुबुन गुबुन आफादफोर जोनोम जादों आरो बे आफादफोर जोनोम जानायनि आन्दोनि थांखियानो जादों बयबो लुबैनाय मोनसे थांखि बेनो जाबाय बर'नि थाखाय आलादा न'खरखौ बयबो लुबैदों दिनै हयतो मुङा आलादा आलादा जानो हागौ सोरबाया बेखौ बर'लेण्ड हिसाबै लुबैदों सोरबाया बड'लेण्ड हिसाबै सोरबाया हयतो बर' हादर हिसाबै नामाल' गुबुन गुबुन खिन्थु लुबैनाया बे न'आ बे गंसेयानो जागोन बे गंसे न'खौनो आरो आलादा आलादा नाम होनानै बेखौ बोखावनायनि खुनु राहा थानाय नङा होमब्ला बेखौ मोननायाव दिनै गुबुन गुबुन आइडियोलजिनि गेजेरजों जा आफादफोर जोनोम जानानै माहारिखौ सिबिनो ओंखारदों जोंहा बेनि गेजेराव मोनसे बुजा बुजियाव फैनो हायैनि मा जाहोन थानो हागौ बेखौ दिनै जों बुजिनो हास'वा आरो बेयावनो जोंहा दुखु नांथावा बेनिखाय दिनै आं बेखौ बुंनो लुबैयो जे जोंनि समाज सिबिनायाव जोंनि माहारिखौ जौगाहोनायाव जिखिनि रलखौ दिनै जोङो बोसोर बोसोर जोंनि समाजनि खावसे बाहागो हौवा मानसिखौ लाबोनाय नुबाय बेयावहाय दिनै हिनजाव मानसिनि गोख्रों जिथु रल जानांगौमोन बेखौ जोङो नुदोंब्लाबो मोनसे समावहाय बेखौ जोङो नारगारना दोनफिननायबो जों नुनो मोनो बेवहाय बेबादिया जायालासिनो जोंनि गेजेरनिफ्राय जाहाथे फरायसा आफादनि गेजेरनिफ्रायनो बे आदर्शखौ जाहाथे दिन्थिजेनो जे समाजाव गोजोन लाबोनो
समाजाव खौसे लाबोनो समाजखौ जौगाहोनो हौवा आरो हिन्जावनि समान गोनांथि दङ आरो बे गोनांथिखौ जों जेब्ला साननो हागोन ओइखालिनो हयथ' जोंनि गेजेराव नंगुबै खौसेयाबो फैगोन दिनै न'खरखौ सोखावनोबो गोरलै हिन्जाव मानसिनि गेजेरजों न'खरखौ दानोबो गोरलै बेनिखायनो जोंनिफ्राय खावलायनाय दिनैनिफ्राय जाहाथे जों गोसोआव लायो जे जोङो हिन्जाव फरायसाफोरखौ समान स्टेटास होनानै समाजाव साफा साफा हिन्जाव हिसाबै नङा नाथाय सासे बर' सुबुं हिसाबै जाहाथे जों फसंखांनायाव मदद होयो दहाय जों बुंखानाय बादि जोंनि मोननांगौखौ जों मालाबाबो सोरबा होगोन होननानै नेनानै थायोब्ला मोना जों मोनसे बाथ्राखौ फोथायो Justice is not given but to be taken Justice-खौ बिसायखौ जों खुनुदिन रावनिफ्रायबो जासिना होगोन होननानै जों नेनानै थाब्ला मोननाय नङा बेखौ जोङो लानांगोन जुरजुबस्तियै बेखौ रावबो नोंनो दलदबै गारनानैबो होफैया जासिनानैबो होफैया बेनि थाखाय आं आवगायनांगोन नों आवगायनांगोन जों बयबो आवगायनांगोन जों बेखौहाय जुर खालामनानै जोंनि बोलो गोहोजोंब्लाबो जों बेखौ लानो हास्थायनांगोन होब्लासो जों मोनगोन आं आरो बारा गोलाव बुंलिया बयबो लुबैयो गावबा गाव न'खराव हारसिङै आलो गोजोनै रायजो जानो जेरावहाय गावनि सिनायथि मोजाङै मोनगोन गावनि गोसोबादि मावै दाङै जानो हागोन बेखौनो दिनैनि साफ्रोमबो बर' रायजो राजाया लुबैनाय बादि जोंबो लुबैयो गोजोन्थों